सनामोन दिनैबो दसे सम नुजाफैलायबाय जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदों फोरमायहरलायदो भिडिअआ दिनै एसे सुंद' जाबाय थेवब्लाबो लाबोबाय लोगोफोर जाब जुबबाबो दसे सम नुजाफैलायबाय सनामोन ओमफ्रायो भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय दे होमबा दसे सम होनानै नायलांदो जाय जायबा नायनो मोजां मोनोना लोखिमोन रथ' अखाफोर मानो रथ'नो आंलाय हाथरखिखौ नायनो लुगैदोंना नोङो नाय मेहेर जेबो द्रामा लुगैयाखै दे आङो आरो आं नाया दे दानो बेबा आंखौ मा सानगोन मा जायो जाया देखायथारसै आं दिनै बेनो आरो गासैबो सैथोखौ खिन्थाना होजोबखानोसै गावनि गोसोसै मा सानो सानबाय थाथ' लायनि आं हाथरखिखौ मेहेर दालिनोलाय बेबा मा सानगोन आंखौ दा थांसै दे नाङा थाथ' नोङो दाबा आंखौ मा सानगोन आं मा बुंनांगौ जाखो हाथरखिखौलाय गावनि गार्लफ्रेन्डनि न'आव लाबोनानै आंखौ गासिबो खोन्थाजोब्बायसै नामा बे गार्लफ्रेन्डनो ओमफ्राय बिनि गार्लफ्रेन्डआ आंखौ दाय खालामनानै आंखौ रायबा बेखायनोथ' आं सिरियैनो थाखादोंमोन र' नाथाय आरो नोङो बेफोरखौ मा दावराव खालामनो सानदोंलै मेहेर आइम सरि ना आं मिस्टेकआव नोंखौ प्रप'ज खालामफ्रांबाय गोसोथोफ्रांबाय नाथायथ' आं दा नोंखौ मोनथिखाबायना गासैबो आयौ बिदिजोंलाय बोरै जानो दे औ हेलौ अ फन हरदोंमोन अखाफोर आं बेलेग जायगायावसो दंफैयोलै नै दहायसो हरदोंमोनलै आं लक्ष्मण ओमफ्राय आंबो दा माने बेलेगावनो दंफैखायो बहाय हाथायाव नङा माने दादै सासेनाव आं थारुननि फैसा लांफैदोंमोन बेहायनो आरो सासे लोगोनाव हाबफैदों आरो दे होमबालाय आंबो एसे बेस्थ'लै खामानियावसो बेखायनो हरथ'नो मोनाखैमोन नालाय दा मिस कल नुनायखाय हरदोंमोन आरो दायो हरनोसै बिदिबालाय दे दाबो फैया मेहेरा ओमफ्राय आंखौ मानो थाथ'नो थिनबाय थाखोबा बिस्राथ' ओमफ्राय हाथरखिजों रावबो थाफाया नामा बिमा बिफा बिदा बिब' माथो रावखौबो नुवा मालाय गोसथोनायनाव आलासि जाफैलायो मेहेरा मोजां दे नाथायबा दा आंखौ माबा खिन्थाना होखो आंखौ गाज्रिसो मोनबायदांलै आङो ना डाइरेक्ट बुंना लाखागोन आं मिस्टेकसो खालामफ्लांदों बोरैबा माने आं बिदि सानाखैमोन होननानै लाखागोनलै आङो औ बिदिनो खालामसां मेहेर आं थांसैलै हेलौ सनालि नों उरायनाखौ लोगो मोनदोंमोन नामालै औ जायख्लं दहायसो आंखौ लिंफैदोंमोन बियो आरे ओमफ्राय मानोथो बिनि फनाबो नाङालै सुइच अफसो खोन्थागासिनो नों मिथिगौ नामा बहाबा थांदों ना माथो बिलाय खोन्थालांदों खोन्थानायाथ' बिदि बुङाखैमोन ना मेलाया लास्ट नालाय मेलायावसो थांनो बायदि बुंदोंमोन खोमालै बियो राजमेलायाव सोरजों थांखो बिलाय थांखांखाबायमोन ना बेयावथ' मोजां मिथिला आं जायख्लं नोंजों रायलायनो मोनाखै होनबा बियो जेबो बुङाखै ओहोथ' ओमफ्रायथ' बुंदोंमोन बियो मेलायानोबा मोजां जायासै आं थांलालै होननानै मारैथो थांबावगौ बे आंथ' खिन्थागौमोन ना जेबोथ' बिदि बुङाखैमोन डाइरेक्ट सुइच अफ खालामनानै लाबायना बेखायनो एसे टेनसन जादोंमोन आं आंबोथ' दा मा बुंबावनो सुइच अफबालाय दहायसो आंखौ लिंफैदोंमोन गावसिनाव थांनो आंहाथ' खामानि दंना न'आव सोलाबथारा दे होमबा सनालि थाथ'दो आं लाखिथ'नोसै मा खालामदों ओमफ्राय जायख्लं नों आं दङलै ओरैनो दङ आङो दे होमबा ना सनालि बाय उरायनाखौ बेबो होमबा मोनथिया बहा थांदों सुइच अफ खालामलायनांगौ आरो बेहा थोद मानो बिदि खालामनांगौ दे आं बोरैबा मोनथारो दसे फन हमाबा फनखौ सुइच अफ खालामबा ओमफ्राय बेट्रि डाउनबाबोथ' खोन्थागौमोन ना बे आंनो गाज्रि मोनलां गोसोखौ बिदिबा राजमेलायावलाय सोरजों थांबावगौ दे बुङाखै माथो जेबोखौनो नै बेयावसो दं ओइ आबा हाब नोंखौ आं मोसौ लायनो थिननाया मा जाखो माथो बेयाव थाबाय थाखो नोंलाय आंनो बोरमा खाना फैखांबाय दाबो जाया लायदो थां थाबनो लायनो नागिरदोंलै आयै मोसौखौनोथ' ओमफ्राय बैयाव बुखुनानै खुन्थियाखौनो बैथिंसो दंहैयो मोजां दोआखै होनबा गावनो थांद' थाब लायना फैदो ओमफ्राय माबा आबा हारसा सिख्लाजों बेरायनो थाङासै नोंलाय माथो बे गामिनि आबैया नुदों ना मानो खोन्थादोंमोन माथो लामायाव आंनो सिख्लाजों बेरायनो सोरजों आयै आंथ' सेंग्राजोंसो बेरायो नुदोंनो आबैयाबो गामिना माथो लोगो हमनानै रायलायहैदों ना मानो गोबावमानियानो रायलायदोंनो लामायावनो सोरमोन हा सोरजों रायलायनायमोन नोंलाय बे मानसिफोरालाय माखौ मा सानो मा सानालै आयै सोरजोंबा रायलायबाबो दाय बिब' जानाय बिनानाव जानाय गामिनि सोरजोंबा रायलायबाबो बेखौनो जानला मानला मोखां नुफ्राङाबा जानला मानला सानसै आरोखि ना मानसिफोराबो खायसे जेखौ नुयो बेखौसो बुङो दा होमबाबोलै बेबायदि मालायखौलाय मानो नोंनो खोन्थाग्रां बायनांगौ जाखो दे आं जायजोंखि रायलाया ओमफ्राय आं सेंग्रा लोगोजोंसो रायलायो बेबा सोरमोन आं सिख्लाजों रायलायाखैनो माथो आरो रायलायाबालाय रायलायासै जायखिया ओमफ्राय गोसथोनाय नङाबानो जाबाय दे आबा
एसेबांबो बिदि सिख्लाफोरजों बाराद्राय बेरायना हाय हाबा नंबाबो नङाबाबो जायखिया बुंबाय आङो हा बांद्राय बेरायबाबो खायसे खायसे इदिनो माबायो आरो जानला मोनला बुंलाबाय थायो माब्लाबाफोर लोगो मोनफ्लांनाय एखनबा सम रायलायनायालाय जेबो नङा दे नाथायबा माथो खननै मानियानो नुदोंनो बेखायनो खोन्थादों आरो मा आंनो बै माबा दै खाथियावसो जिरायनानै रायलायबाय थादोंनो बिफां सायायाव माथो नोंसोरो होद नङालै आयै बेबा सोरमोन जायख्लं बायदि सोरबा नुनायबो थानो हानाय ना साइडथिंजाय दालायथो नुयोना खायसेखौ एकदम एखे नुयो ओमफ्राय थेवबो एखे नङा बियो जानोबो हानाय दे जायखिया लायग्रोदो थां सोरदि मा खिन्थालाबायो आइनोबो बे आइयाबो ना बिसिनि खोथाखौनो लालायबाय सेंग्रा गथ' माथो बुंबावनो आरो आजिखालिलाय बिदिनोसै नुबायना बर'सा नोंसालाया सेंग्रा देरबाय दायोथ' ओमफ्राय मा खोनालायलांखो आङो गोदोबो फिसाजोखौ मोजां आखल गियान लाहोनो हायासै दा फिसालाखौबो गिनाय मोनसैहां बेखायनो सोरबा माबा खोन्थाबाथाय गोसोखौनो बोरैबा दरसे मोनग्रा जाबाय आं माब्लादि मा जागोन फिसाजोआबो गोदो बिदि जालांबायना बे बुरैयाबो ना गाबखेनिबाय थाबाय दं र' खेबसेनो माबा मुलि होनानै बेफोरबायदिसो दोननो लुगैबायहाय आङो हामाथ' खालामनो दे उरि थाबाबो बुरैया मोजाङै थाबाबो थिन्नु थिन्दायानो जोबा आरो दा नै बेफोरबायदि आथिं माबानानै प्रब्लेम जाबाय अब्लाबो नै खें बेखौ नांगौ बैखौ नांगौ जोबखाया बे बुरैना नाथ'गानो उफ रानि मावबाय बावनायानो दिन आरो नोङो इखौ मावलाय उइखौ नायलायनो आयै हामालाय काजलगाव हाथायाव दिनैहाय थांनो लिंदोंमोनहाय बे बाजैया आंहासो गैया खामानिनि थाखाय बिखुनजोआबो बेफोरबायदि जानाय दं र' मा जाबावगोन दे आरो नै गथ'आलाय बहा थांनो ओंखारदो र' ओइ मामि मिलिसा ओं आयै हा नों खोन्थाया माया बहाय थांनो ओंखारबाय दं बिदि आं लोगोनावसो थांनोमोन लोगोनाव मानो थांनांगौ दे न'आवनो नोंनि आबैया एसे बेमार जाना दङ नों लोगोनाव मा खालामहैनो बिदि टाइम पास मारै होनसै आं दानो फैगोन आयै दसेल' थांना फैनोसै नाङा थांबाय थानो नांला दे आरो बैयाव जिया थिखो हैदो थां जि थिखोखांनानै बनाबो एसे ओंखाम संग्रायाव लाना दोनफैखादो दाख्लै नोंदा दानना गालांनायखौ फोराननायखौ आं थांग्रोना फैनोसै नामा आयै बिमाजों नों बिदि उल्था मारै बुंखो दे मिलियाय हामा नङाना बिमाजेखौ थिनदों बेखौ मावग्रो खामानिया सिगांग्रो बाखि उनाव बेफोरलाय जाबाय थागोन नों गाबोनबो थांनो हागोन स्कुलावबो लोगो मोनखागोन लोगोखौलाय आरो आंनि सासे बिदा फैनो नागिरदों नों बिखौ मामा बुंबानो जाबाय मामायानो जाहैबाय ना आंनि बिदा नालाय बे फैबोला दा एसे साहा पानि रेडि खालामनांगोन ओमफ्राय बेदर एसे बिहरबाय आङो बेदरखौ नों एवनांगोन दे आइ आं नोम्बैजों दङ ना बुजि मोनबाय गथ' दिनै थांथ'नांला लोगोनाव आरो बेयावलाय मा सानफ्रामबो दाख्लैसो थांदोंमोन माथो ओमफ्राय दै गुदुंखौ फुदुंना लांग्रोदो बनखौ थिखोनानै एसे बनाबो ओंखाम संग्रायाव बारा गैलियाना दे आयै होमबालाय आरो मिलि आइ बेदरा रुखादो दे आरामनो दा आलासि फैबा मोजांनो एवना जाहोनसै आरो एसेबाबो रेहाय मोनोहाय बे मिलि मावबासो नङाबा दसेखौनो रेहाय मोनाहाय ओंखाम संनाय ओंख्रि संनाय बेनो बे खामानियानो खामानि आरो दा गथ'आ मिलिसायाबो बानो हमदों एसे बानानैलाय मा जानो बानानै खि सोरबा खि मोनजागोन आयै मामा फैगोन दिनै औ मामा फैगोन आरो मामा फैबोलाथ' नोंसोरनो जा मोजां मामा लाबोयो दे आरो न' दे नों बे आं लाबोनाय क्रिमा बेखौ फुन लोगोसे गस्ला मोजां बे फ्रक लाबोनाया पापा लाबोनाया बेखौबो गान आरो आयै ओमफ्रायथ' बे मिलिसानोथ' जेबो लाबोखानाय नङा ने खम मेगन जागोन बेजोंनो लाबोबा आंनो गस्ला गोदान माबा माबि लाबोबाथ' आरो आइ मेगन सामालाय मा जानो दे नोंसिनानो मोजां दे जोंनि अननायानो बारा मोनोना नोंसोरो आइ मिलिसायालाय मा बिहालाय सोर दं आरो दे हनै बिबैयाबो आरो बिदिसो जाना थाबाय बेना उनब्रा बिबैया ओमफ्राय दा मिठाइबो लाबोखागोन ना दे आइ थांदो ओमफ्राय गस्ला गोदानखौ गानथारदै मामायाबो मोजां नुनांगोन ना दे नाथायबा बिखौल' दुखु मोनथारसै आंनि फिसाफोरासो मानोबा एथ' असाइस गुसुम जाखो दे अनलाइनाव माखासे प्रडाक्ट नायबावनांसिगोन र' दाख्लैबो अनलाइनाव बिहरनाया खामानि गैयाहाय आंनि फिसाजो पिंकिखौबो आबा सुमलाखौबो फुनना होजोबथारबाय आं मा जाखो गुफुरानो जानो रोंला दे इनिफ्राय बे मिलिसायासो मानोबा जुनुमनिफ्रायनो एफा साइसलै जानांगौथ' इदिसोमोन जे बे मिलिसायासो आंनि माम्मिनि खाथियाव थानो समायनाय नङामोन नाथाय उल्थासो जाना होबाय दं र' आंनि फिसाफोरासो एकदम मोजांसिन जानांगौमोन हिसाबाव नाथाय जानायानोथ' उल्था जाजोबना होबायना मा रागा जोङोहाय आं माब्लाबा समाव
जेबो नङा दे देनां देरबोला साइज जाखागोन आंनि फिसाफोराबो बिदिनो थोरिना थाबाय थागोन दे आरे नोङो फाग्लि गथ' जादोंना जायाखै फालाय हा बहा बहा हिन्जाव जावनो मानो थांलाबाय थायो जालायबाय बिना जाम्बि जाम्थिनो सिरि था नोङो जेबो मिन्थिया नै बाबा माबा रायलायनांगौ दङनो जेबो नङा दे मादै आं रायलायगोन ना माथो जानो दङ बाय दहायनिफ्रायनो बिदिखि खालामो बे उन्दै उन्दै गथ'फोरखौबो लांफाबावदोंसो नों माथो माथो जाखो बिसोर लाग्रा आरो आंनि मना दे जाबायलै थुनथुलि आङो नेदोंसो बै केसखौनो रायलायनो थाखाय माने उकिल सारा बुंदोंमोन नालाय मोजां रायलायखायाबा आंथ' बारा बुजिलायबो लाङा नोंसोर रायलायलायदो दे आङो माबा खामानि एसे मावहैनोसैहाय बाबु जागोन दे मादै जेनाया गावा जायासैलै बेदरखौ एन्जरखौ जायो होनलाय आयाबो मिथिगौ ना लक्ष्मण प्रसाद नंगौ नामा हैद आंबो जायोलै ओमफ्राय नोंनि एन्जर जावनायखौ आंबो एसे जालांगोनलै दायो एवबानो जाबाय दै जागोन दे नोंथ' आंखौ बेसेबा गिदिर हेल्प खालामदों आरो मानो जाहोआ जानो देनाय एन्जरखौ दा आराम थुख्रा थुख्रा गोदाबावनांगौसो ओमफ्राय बरिया एवनोसै जानोसै जमानो ने जागोन दे थुनथुलि ओमफ्राय उकिल सारा बुंदोंमोन आरोखि मा बुंदों लक्ष्मण माबाफोर एनि प्रब्लेम औ माने थानायाव खेबसे थांनांगोन आरोना लेंहरदों बुंदों बेखौथ' थांखानांसिगोनखा माथो उफायबाव नाथायबा बे केसनिफ्राय आं जुदि ओंखारथारनो हाबासो गोसोआ स्रां मोनसिगौमोनलै आङो सानैसो मानसि लगायदों थुनथुलि माने बैसिनि न'आव एसे नोजोर होनो खोन्थादों आङो जायबा बिदि दाय मावदों बेबो हां थोनो थोनो एसे बोरैबा गिनाय मोनखागोन ना नों हमजादों नों हमजाबाबो थेवबो बिसोरबोथ' बहा बारग'नो गावसोर दाय मावदों जेराव बेबो आरो बिनि थाखाय हनै आंनि फिसाया मालाय गावनि फिसालानि थाखाय आंखौसो गुनेगार खालामनानै स्राय फिसालाजोंसो दंहैयो आंखौथ' खबरखौनो लाया मालाय ओंखायनो एन्जरसो जावैबाय आङो टेनसननिफ्राय एसे खारथों होननानै हैद हागौलै नोंबो टेनसन जाबा एन्जरसो जावैयो नामा नोंना आरे जाम्बा आं एन्जरल' जावाना आंबा मा खालामा थेवबो गोसोआनो दासान्दि स्रां मोनथ'वाखैना आच्छा नोंनि फिसायानोथ' मा जामारखो ना फिलिं फैबाय दासो जे बेहा फिसालानि थाखाय एसेबां फिलिं नोंखौ बावगारलायनायनो प्लिज बेफोरखौ रायलायनायखौ बाथो आं बिनि सोमोन्दै रायलायबानो मा बुंबावनो आरोना लक्ष्मण मा बुंबावनो होननाय खोथा फैखाथारोना जेनेबा फाग्ला थांबाथां मानसियानो माबायदि आरोना जेनेबा आंखौ सन्देह खालामथावथाव दे जाबायानो घटनाया थेवबो बे आंखौ खेबसे सोंनांगौमोन बा थुनथुलि माबाफोर मोनसे गोरोन्थि जादों बिदिबो खोथा गैया आसरित दै सान आसरित अके नों गोसोखौ गिलिर खालामबाय थाना दे रेजें फ्रि लालै गोसोखौ आरोबा बे केसखौलाय जों मोजाङैनो माबाखागोन ना देरहाखागोनबो ओमफ्राय आंथ' नोंखौ बिदि जेबो रायलायाबो नोंजों मोजांबो रायलायफेराखै होमबा नों आंनि थाखाय मानो इसेबां खालामदों लक्ष्मण हो सोरनिबा थाखाय माबा मोनसे मदद होनाया माथो जानोलै थुनथुलि नो आइ मिन बे केसनि थाखायथ' आंनाव फैसाबो गोबां थांगोन ना दासान्दिथ' ओरैबायदि प्रब्लेम फैसाखौबो नों होजोबदों वाइ मानो आरोबा मा नों आंखौ बिदि सानाखै आरोना नोंथ' मेगनजोंबो नुवाखै जेनेबा नों मिथियानो बेफोरनि जाथायनि फारसे बारा अब्लाबो नों आंखौ बिदि खालामाखै होनना बोरै फोथायबाय थाखो रावनिबो गोसोआथ' समान जानो हायाना थुनथुलि आरो आंनि गोसोआ जेखौ थिनदों जेखौ बुंदों माने नंगौ बायदि सानदों बेखौनोसो आं खालामदों अब्लाबो मा मोनगोन आंखौ हेल्प खालामनानै मोनलायनांगौ मा दं दे थुनथुलि देनाय मा नांलायगौ दे नों बेफोर मुसिबतनिफ्राय गासैनिफ्रायबो फ्रि जाबा बास नों नोंनि लाइफआव हेपि थाफिनबालाय आरो माथोबाव सासे लोगोआ सासे लोगोखौ हेल्प खालामबाय होननानै सानना लाबानो जाबाय दे होमबाना थाथ'दो रेबा मानिनांगोन दे लक्ष्मण नोंखौ आं सिगां समाव एसेबां नोंजों गाज्रि खालामबाय माने गाज्रि माने नोंजों मोजांबो रायलायथाराखैना आं माब्लाबाबो थेवबो नों आंखौ एसेबां हेल्प खालामबाय थैथांनो आरोना नों दसे जिरायथ' दे दानो थांथ' नाङा दसे जिरायथ' दे आखाइ सुग्रोन दे आङो ओमफ्राय एन्जर बेदरखौथ' जालांखाथारनांगोन नोङो आयै एन्जरखौ गोरानसैलां एवखानसैबो जालाङालै आङो थुनथुलि ओरैनोसो होनदोंमोन थोद ओमफ्राय अखाफोराव बहाय फैदों होनदोंलै अबावबा फैदों होनदोंमोन बियो सोरबा दार्जिनाव फैसा लांफैदों होनदोंमोनलै आइयाबो हैद साला आलासि जानो लेंहरनो थिनगासिनो माला लांनांगौ जाखो दे आङो बे अखाफोरखौ बेबा थांगोना थाङा जोंनाव थांगोना थाङालै ओमफ्राय लेंनो थिनबाय थाथारदों आइया मालाबा आलासि जानो
मालाबा सम मोजां लानानैसो लिंसै खोमालां फनावबो लिंबा एसे माने फेस टु फेस लिंबा मोजां जागोन आरोना फनावबालाय डाइरेक्ट न'सो होनखागोन बियो बे थुनथुलिनि केसखौ एसे मोजां फोजोबग्रोनि ओमफ्राय बाखि उनाव जाबाय थागोन बेफोरलाय आरो मा अलंबारखौ एसे खबर लाना फैबावनि आं र' उफ आयै सान्दुङा बारा गैयामोनबाबो बोरैबा गोलोमसोनाय मोनबाय ने औहाय आइ ओमफ्राय गोबावजोंसो थांबायना जोंबो हाथायाव नंमारगौ दे आयै गोबाव मानियानो जाबायमोन ना जों हाथायाव जेरावबो शपिंआवबो थांथाराखैनो एसेबो औ ओमफ्राय आबौआलाय आबौ दैदिना लिंहरदो रावबो थांफानो मोनैनि रागा जोंबाय दंमोन दा बियो फनसो हरबाय थाबावदोंमोन आंनाव खनथामानि मिस कल दङ आंहा नुसनासै बेगाव लानाय ना साइलेन्टआव दंमोन आबा आबा दैदेन आबौ दैदेन ओजों फैनायसाय आबौ सना दासो मोनफैबाय आरो आबै नोंसोरो हाय आबा दैदेन एसे लेट जाबाय र' ओमफ्राय आफायालाय माथो खालामदों आफायाथ' लेपटपावसो माबा खामानि मावगासिनो मालाय नोंफानामालाय बिदिनोसै बे माबा फनाव लेपटपाव बिदिनो खामानि थाबाय थायो आरो बेनालाय माथो जाबावनो जावैसो नालाय जाबाय दे आबा ओमफ्राय नोंनो मेथाइ लाबोसोदों जोङो नोम्बैयाबो आंबो हाब नोम्बैयाथ' मा बिहरदोंनो बिबैनाव बेखौनो लाबोजोबथारबाय आरो आंबोथ' लाबोखाबाय ये होमबाथ' मोजाङानो जाबायलै आबै हरद' मेथाइया ओमफ्राय आंना आं बिहरनाय मोनसे माबाखौ टि सार्टखौथ' लाबोखादों दा आयै ओमफ्राय नोङो आयै आं फसायनाय बायदि मोनाबाना आं आफाजों थांनानै लायफिनखागोनलै आबौ सोना दे लायबानो जाबाय ओमफ्राय थांनाय नोम्बैनो माबा दै गिलास लायनाय आबौ थां आबा आं आथिं आखाइ सुइनि नोम्बैनो गिलाससे दै लायना होफैग्रो आबै नोंबो ना आं लायनायखौसो लोंथारगोन आरो नों माथो फिसौ लाबोनाया एसे गोथाव मोनलोङो आरो आबौ दैबाबो थां जल्दि लायना फैथां अके दे होमबा ओमफ्राय आयं फैनो होननाया आयै नों फन खालामाखै खालामदोंमोन र' आबा माथो नोमायुङा फैला बायदिबो होनदों दा फैयोबालाय हांसो बेदरजों खुमब्रा संनो नागिरखादोंमोन नोमायुं हौवायासो फैला बायदिबो बुंहरदों दा फन हरफिनसै र' औ आइ दे फन खालामना लिंहरबानो जाबाय फैनो दे आयै जोंबोलाय फैबा मोजांसो मोनखायो दा आब'खौ नोमायुङासोबा आरो एखनबा सोलाबा थायोना जोंबो नै एसे लेट जाबावबायसो अखाफोर नोंखौ आं मोनसे मुंजों गाबज्रिबाय थायोमोन ना हाथरखि नायदो हाथरखिखौ सोर बे मा खेला मेहेर हो आंजों होबाहो मा महर दिन्थिदों नों आंनो मा फट' दिन्थिखो आंनि फट'सो ना मायो बियो नङा नोंनि फट' नङा बियो हाथरखिया बेनो अखाफोर